Guys, ang mengजोब्बाय नैलै आयु गोलोमजोब्बाय दासो दर्शन खालामनायमोन ना दर्शन खालामना फैदो आदायालाय ओइलाय आदाया जोम जायाखैनो गाइस मेंजोब्बाय गाइस एथिबाय एथिबाय गाइस मासां गोजौ दङ जोंनालाय मासां गाहायाव लामायानो गाइस दिल्ली लांगासिनो गाइस साइडथिं ओंखारलांगासिनो गाइस नै जाखोनाय गाइस हा हेलो गाइस नाखा बेसे गाहायाव लामाखौ नुदोंना गाइस ओइलाय सीसी ब्लकनि लामाया लिस्टु दिन्थिनो गाइस नायलांबाय थादो गाइस